बेलाखौनो हामबाय आं गोबां कक बेसि साया जोंनि लोगोसे खरांथिसे कक सानाय जे सिग्ला सिग्लि yang तंनाय रक जोंनि youth icon रक जतनो पाल बाक्साखै भारत माता की भारत माता की भारत माता की बेलाखे हामबाय पुलावनो जोंनि फाइ मानजा फाइजाक नेशनल प्रेसिडेंट जोंनि खुंथाय बारानि नायख'नाय आदरणीय श्री समीर उरांजी ते जोंनि राव गोथाराव मानजाक आथुकजाक जोंनि ऑनरेबल मिनिस्टर श्री विकास देवर्मा जी ते जत अक्रा चाक्रा रक आं ते जतनि मुंनो खुइ साइ लग रेलिया जेहेतु थ्री कुटुंबखौनो साइ थानाय एकमात्र जोंहाय youth नो केवल आसामिया जे आनो चंजानाय हिनाय ओ भारतीय जनता पार्टी सिबिनो नायखलै दङो नायचमै दङो जोंहाय बरंनो सुजुग सुबिदा होनायनि बागै जोंनो अपरचुनिटी होनायनि बागै जोंनि youth driven गवर्नेंस लानायनि बागै आं बागै आंगरो जत आनि ताकु अक्रा चाक्रा मा बाबु काका काकी यं नाना दादु जतनो आं खुलुमै नरंनो 12 तारिखो जोंनो नरंनि गोथार भोट होयै गोबां भोट बाजिगिरिदि जों गोबां साया जों एक्शनाव बिलिभ खालामनाय जाय जों सामुंख्लाय खुलुमनाय जों बेसि आबा खायनाय हाय खायनाय साया हायफानो जों आमसिनो सानाय जे जों बयला जों पाइनि जदि पावर अफ हायफानो भांखाय जों ओ लुकुनि बर' बाय आसुगनाय ओ पारानि अक्रा चाक्रा बाय आसुगनाय पार्टीनि अक्रा चाक्रा बाय आसुगनाय जत पारानि अक्रा चाक्रा बाय आसुगै बरफ जे साका 1 2 3 होनै 20 ता फानङै मानो हायफाना आरो बिसिमो जे नांकुक मानि कक जे ओ पारानि जे तिसाका पॉइंट आबनो न जों बयला कक तिसानाय आबनो न जों बयला सामं खायनाय लुकुनि सामं खायना थांखाय लुकुनि आशीर्वाद नांगौ आं बागै दिनै आं याक जुर खायबाय नरनो कयो नर बुद जादि जोंनो पावर कमिटि जों कफानि बागै हामराय खायनाय तिप्रा जत फाय उगलक्थो youth icon आय उगलक्थो दिनै तिप्रा साहाय उगलक्थो भारत माता की जय वंदे मातरम।